Hey guys, जों नै दिनै सारायनो थांनो फैदों बास आदानि फिसाजोखौ डान्स क्लासावहाय एडमिसन लाहोनो थाखाय स' बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय जों भिडिअखौ रावबो गैया दै आदा आं ओमफ्राय नानि सानै थाङाखैबा नों न'आव दाबो माले थांदो आं बेखौ लांना हैगोन दे बेखौ लांना हैगोन आङो दंबा आं दा गारि सालायबाय थानो गभर्नमेन्टआ माबा मोनसे प्लेनिं आरो प्रजेक्ट लानायनि सिगां बिथांमोननि एजेन्डाखौ लानायनि सिगां प्रायर नटिस सार्ट खालामनांगौ गभर्नमेन्टआ मा एजेन्डा दं मानसिफोरखौ एडुकेसन खालामनो नागिरदोंब्ला बिनि बिकल्प पन्थाया जागोन बे मानसिफोरखौ बहा सेटेल डाउन खालामगोन खारन बे मानसिफोरा अलरेडि लेन्डलेस मानसि हा गैयि मानसि आरो बे लेन्डलेस मानसिफोरखौ सेटेल खालामनायनि थाखाय बिकल्प माबा मोनसे राहा खालामनांगोन गुवाहाटीयाव गोबां मानसिनो बा जायखिजाया मानसिनो एक्सट्रा माने एक काठा एग्रेस हा होनायनि सरकारा एनाउन्स खालामदोंमोन खिन्थु होदोंब्ला बे मानसि बा जोंनि मानसिफोरनि थाखायबो जानांगौ बेखायनो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय देवबारना दिनै जाय खोथाफोरखौनो गावसोरनि बायदि बुंनो नागिरो ओमफ्राय गुवाहाटी जिल्लायाव जोंनि मोनफैबाय खाद'नायनि दा खाद'ना फुंगित बायदेवा मोनफैयाखैनो नेगासिनो दङ बेनो नामा डान्स रुमा नैयावसो जायो खोमा ना डान्स कौन करे याद करे কোন ক্লাস ক্লাস 4 ক্লাস 4 হি ক্লাস 1 দুজনকে দিব দুজনকে দিব ঘর কত আপনার কৈলাজুলি হ্যাঁ পাগল কৈলাজুলি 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 এই ইহঁতৰ ওচৰতে নেকি নাজানো তোমালোকৰ ওচৰতে নেকি নহয় ন চিনি পোৱা এইজনক চিনি পোৱা হেঁতে পাবই নেকি তোমালোকৰ এইটো চাইডে হয় পাবই নহয় জানো ক'ত তোমালোকৰ হ্যাঁ সেন্টার হয় এটা বহু বজাৰ বহু বজাৰ দুইজনকে দিব এইটো ইহঁতৰ এতিয়া মানে এটা এটা পাছ প্ৰচেছ কৰিব লাগিব আৰু ওচৰলে মানে পাছপোর্ট সাইজ ফটোটো অনলাইন থাকে এটো পিছত দিলে হ'ব আৰু মানে এডমিশন ফিস আপোনাৰ 1500 কে এজন 150 এডমিশন ফিস আৰু মান্থলি আপোনাৰ 350
এটা মানে ডান্স শিকাব বিচাৰিছে এইটো এটা আপুনি এডমিশ্যন ট্ৰাই কৰিব নেকি 350 দুজনে 700 টকাকে হ'ব বস্তুটো বুজিব কাৰণে আজি হেৰি কৰে এডমিশ্যন কৰা এজন জুৰি দেৰি মাৰে না মানে নামটো আৰু ফেচটো মানে জানে बेजों थांजायोथ' स्टेट बेंक मोनो इजों डाइरेक्ट ओंथ' बेखौथ' होनदों जुरि मानो मोसानाय गोसोआव थाबाय दा गोसोआव थाबाय हो जुरि आरो आथिंखौनो फुवारनो रोङाखै दिनैसो फार्स्ट ना आथिंखौ बारा फुवारनो रोङाखै सिगाङाव लंगिनानो गबोबाय थायोना नांखाबाय थायो आथिङाव नांसिगोन आबै एबार स्कार्ट गानना फैनांगोन दै फ्रि ना फ्रि बैयावहाय सासे गथ'आ जि बायो सासे गथ'आ माबानो बानायनो रोङा जि बाखायो आरो बे ओमफ्राय सासे गथ'आ बानायनो रोङा मोजां नांदों सोलोंनो हा मोसानाया ओरैनो थाब्बा गोसोआव जायाना मोजां नांदों हा गाइस नै जों फैफिनबाय मा खालामगोन दालाय होनबालाय थाब फैबानो जायो बेखौसो गन्थ'आव हाबदों नोंहा मा बुस्थुनो गासै गोथाव मा जानो